एकाडेमिया 70थि बर' थुनलाइ सान फालिदों। बर' थुनलाइ सानखौ दाब दाब जायगाजों लोगोसे फरायसालिमाफोराव मेहेरगोनां हाबाफारिजों फालिनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो चिरां जिल्ला बिजिनिनि सिङाव थानाय मंगलियान बाजाराव थुलुंगा एकाडेमियाबो फालिदों। गुबुन गुबुन बोसोरफोराव फालिबोनाय बायदिनो देग्लायबो 70थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ थुलुंगा एकाडेमिया फालिदों। हाबाफारिनि गेजेरजोंनो थुलुंगा इन्जुर लाइसि बेखेवनाय आरो एनुवेल स्कुल उइकनि बान्था राननाय हाबाफारिबो लानाय जायो। लोगोसे हाबाफारियावनो गेवलां मेलबो लानाय जायो। गेवलां मेलावनो बाहागो लायो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि सोरांसार बसुमतारी, गाहाय नेहाथारि दिलीप कुमार बसुमतारी, नेहाथारि दैथुन खुंगुर बसुमतारी, थुनलाइ नेहाथारि जौवेन बसुमतारी, फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि, फोरोंगिरि, दिथागिरि आरो फरायसाफोरा। दिनै जों बे मंगलियान थुलुंगा एकाडेमि प्राइभेट स्कुलनि जिहेतु 70थि बोसोर एनुवेल स्पर्ट्स डे हाबाफारि लानानै दिनै 2022 मायथाइ नभेम्बर दाननि 16 अक्ट' बर' थुनलाइनि गोथार जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै 70थि बोसोरारि थुलुंगा एकाडेमिनि स्पर्ट्स सप्तानि जिहेतु हाबाफारि लानानै हाबाफारियाव बाहागो लानाय साफ्रोमबो फरायसा फरायसुलि बिथांमोना जिहेतु गेलेमु आयदायाव बाहागो लानानै जाफुंसार फिथाइ मोननानै एबा बान्थायाव देरहासारनानै गाव गावनि मोनसे देरहासारनायनि बान्थाखौ दिनैनि हाबाफारियाव नाजावनाय जादों। बे हाबाफारिखौनो जों दिनै ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा गोरायुंजों लोगोसे थुलुंगा एकाडेमिनि साफ्रोमबो टिचिं स्टाफ, नन टिचिं स्टाफ आरो गारजेन जुथायै लोगोसे जोंजोंनो हांख्रायनानै लाबोजानाय चिरां जिल्ला एबसुनि मानाव गेदेर जेनेरेल सेक्रेटारि बिथां दिलीप बसुमतारी आरो लोगो आफादगिरि सोरांसार बसुमतारी बिथांमोननि आलासि हांख्राय हरनानै लाबोनायाव जोंनि थुलुंगा एकाडेमिनि बे 70थि बोसोरनि एनुवेल स्पर्ट्सनि गेलेमु आयदायाव बादायनानै देरहासार जानाय फरायसा फरायसुलिफोरनि फारियै जों बान्थाखौ रानफुंबाय। आसा थियो बे थुलुंगा एकाडेमिनि फरायसाफ्रा गाव गावनि गेलेनाय आयदानि सायाव देरहासार जानानै फैगौ इयुनाव गाव गावसिनि जाफुंसार सोलोंथाइजों लोगोसे गेलेमु आयदाखौबो गोजौ थाखोआव लांनानै गाव गावनि सोलोंथाइनि लोगोसे मोनसे केरियारखौ लाइफखौ स्टाइल खालामनानै लांनो हानायनि जिहेतु मोनसे बे इसोराखौ गोजौ फारसे दैथायलांनो हागोन। बेखौनो मिजिंथिनानै जों दिनै जोंनिनो थुलुंगा एकाडेमिनि एसएमसिनि साफ्रोमबो बिबानगिरि आरो थुलुंगा एकाडेमिनि साफ्रोमबो टिचिं स्टाफ, नन टिचिं स्टाफ आरो फरायसाफोरनि गासै खौसे गोरोबसे गारांनि गेजेरजों बा नाजानायनि गेजेरजों थुलुंगा एकाडेमिखौ लोगोसे जौगाखांहोनाय आरो थुलुंगानि जिहेतु मोनसे थांखि मावफारि, बे मावफारिखौ जों सिगाङाव दोननानै बे ओनसोलनिफ्राय गोजौ थाखोनि सोलोंथाइ सोद्रोम मानसि सोरजिनानै जोंनि बर' हारिनि गेजेराव साफा साफा शिक्षित मानसि एबा एडुकेसनेट मानसि सोरजिलांनानै जोंनि ओनसोलखौ फोजौलांनाय लोगोसे बर' हारिनि जा एसे हायो समाजनि हाबा मावलांनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों। दिनैनि बे थुलुंगा एकाडेमिनि स्पर्ट्सनि हाबाफारि मावफुंनाय बे हाबाफारिया जाफुंसारबाय। बेनिखायनो जों थुलुंगा एकाडेमिनि सामलाय आफादनिफ्राय रोजा रोजा फरायसाफोरनो साबायखर बावनाय थाबाय। एसेयावनो जोंनि फुंनिफ्राय लानानै बेयाव बर' साहित्य सभानि जिहेतु जोङो फिरफिला बिरहोदों। बिनि उनाव जोंनि हाबाफारि बायदियै लिटारारि जिहेतु लाइसि बेखेवनाय हाबाफारि आरो बिनि उनाव जों दिनै जोबथा गेवलां मेल लेंनाय जाबाय। बे गेवलां मेलाव बाहागो लाफैनाय साफ्रोमबो दिथागिरि ओनसोलनि गोरों सुबुंफ्राबो मदद होनानै हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आं बयनिसिमबो साबायखर बावनानै जोंनि दिनै बे हाबाफारिखौ एसेयावनो आं बयनिसिमबो साबायखर बावनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।